जोबबाय सैथिबो माबायाबो लाबोनो बावो सोलोंदाखौ बेयाव दङ जोङो कम्पिउटारजों नैबे एनखौ नायनाय लगे लगे सोरना आधार लिंक जादों जायाखै आरो सोरना सेफटि खालामनांगौ खालामनाङा बे दा 6 बोसोर जागोन बोसोरबा जाब्ला टाइमखौ सोलायथारनांगौ जों बे बेनिखायनो जेन'बा मैया दाखालिसो बायनानै लादोंब्लाबो जोङो बे एकदम सिस्टेमाव बेखौ सोलायथारनांगौ नोङो फाइलखौ लाथारनांगौ हमनानै लादो नों बिनानावना लानाया मास मोनसेल' जादों खिन्थु बोसोरबा जाबाय जानाया बायनानैसो लादों बायनानै लादोंब्लाबो जोंनिफ्राय बेखौ बेनिफ्राय टाइप लानायनि आसल बुस्थुआनो जाहैबाय बिफोराफोर जायोब्ला बेखौ नोङो क्लेम खालामनो हायो खिन्थु नोङो टाइप लानाय जोंनि सिस्टेमाव नुवाब्ला नोङो बाहेरायाव लानायबा बिफोराफोर माबाफोर बिपदफोर जायोब्ला बेखौ माबानानै क्लेम खालामनो हायो माबाया सियारा आच्छा नोङो बे आदार सोयैखौ सोदो बेनिफ्राय सेफटिखौ खालामदो नायहोग्रो आयै नायहोग्रो जिरायनो हानाय नङा 마법은 아버지. सोलाबा सोलाबा ओरैबायदि हा हायोबा जालाब्ला मिथिबाय जेनेबा 5 बोसोर जाबायना बाजारनिफ्राय लानाय ट्रेक्टर बायना होदों दा ओरैबायदि जायो माने
बाजारनिफ्राय लानाय पाइपआ जाहैबाय कम्पानिनिफ्राय खुनु क्लेम खालामनो हाया आरो दा जेनेबा नोङो 150 थाखानि पाइप लायोबा 5 बोसोरनि थाखाय जेबो जाला आरो जुदि माबा मोनसे जायोबा कम्पानिया बेखौ क्लेम माबानो हागोन आरो माने कम्पानियाव क्लेम खालामनो हागोन आरो हमनानै लादो ओंखाम संनायफ्राव लिक जाबाय माबा मोनसे जाबाय गेसजोंथ' अनेक जायोना जाया नङा एक्सिडेन्ट जाया नङा जायो दा बिनि थाखायनो माने बे बुस्थुखौ कम्पानिनिफ्राय होयो आरो बे जाबाय पाइपआव जेनेबा नोङो कम्पानिनि अनगा बाजाराव बायोबा बेखौ रावबो 5 बोसोरनि गेरेन्टि होआ आरो गेरेन्टि होबाबो प्रुफ होआ खिन्थु नोङो कम्पानिनिफ्राय लायोबा 5 बोसोरनि गेरेन्टि थाबाय 5 बोसोरनि गेजेराव माबा मोनसे जायोबा माने बेखौ कम्पानिया क्लेम खालामनानै जे मोननांगौ बेखौ मोनो आरो माबा मोनसे जायोबा ओंखायनो पाइपखौ सोलायना लानांगौ आरो 5 बोसोर होलांगोन मोनसेयाव 150 थाखा दा 150 थाखानि लायोबा मोनसेयाव थाइसेबो गोलैहैया जायो 5 बोसोराव आथोनाबो गोलैहैया जेबो नङा आरो सानसेयाव आथोनाबो गोलैहैयि बुस्थुखौ नों लायालासिनो जुदि बायसान्स माबा मोनसे जायोबा क्लेम खालामनो हाया बिदि लानांगौ आरो आदा बे एकाउन्ट गासिबो Yo. सानसुमानिफ्राय गेस लानानै फैयोब्ला निजा मबाइलजों नोंसोरनो बुकिं खालामनांगौ बेनिफ्राय नैबे गोजा मुगाव 300 थाखा हाबथारसै मिथिबाय 338 थाखा हाबो बे निजा मबाइल बेजों सोनाबजों हाबनाय मोनसे टाइल्स लामा सिदा फैनाय दं सोनाबजों बेजों फैबानो जायो हरखाबाय नैबे गेलेक्सिया 13 सोंहरनाय बावनाय खादा